आयै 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 हाथारलाहां सुइथिनोबो आंनि एसे मोजां मोजां बिबनांफोरा राहाब मोनहाब जानानै दंजोबो आइजें ओंखारला बायनानै दंजोबो अखन्दा अखन्दा जानानै दंजोबो। तो हाय हेलो लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरोना स्किप खालामालासिनो अब्लानो बुजि मोनगोन आरोना जानो हागौ सोरबाया बे भिडिअखौ फेसबुकफोराव नुबायबो जानो हागौ नुवाखैबो जानो हागौ तो लोगोफोर जायफोरानोखि नुवाखै बे आंनि चेनेलाव लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो बुजिखाबाय जानो हागौ नङा होमबा ना भिडिअआ मानि थाखाय जागोन बै आंनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय नङा होमब्ला तो होमब्लालाय मानोथो गोबाव खालामबाय थानो लोगोफोर नङा होमब्ला थ'दो होमब्ला भिडिअखौ डिसक्लेमारखौ लागायदेनोसै। तो थांनाय सानथाम सानब्रैसोनि आगोलावहाय बे अनिल बर' एक्टरनि आरो लोगोसे 13 बोसोर बैसोनि बे हिन्जावसाखौ लानानै गोबां ससियेल मिडियाआव भाइरेल जागासिनो दंमोन आरो नङा होमबा लोगोफोर दा बेखौनो लानानै बे बाजैया मा रिप्लाइ होदों अनिल केआर नार्जारिखौ आरो बै 13 बोसोर बैसोनि गथ'खौ लानानै नङा होमब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन बाजैया माबायदि रिप्लाइ होदों बा मा खोथाखौ फोरमायदों बिथांमोननि सेरावहाय नङा होमब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलाङै स्किप खालामालासिनो अब्लानो बुजि मोनजोबगोन बे बाजै बुंनाय बाथ्राखौ आं ससे 2-3 मिनिटसोनि भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय देखायना होनि नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना। आयै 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 हाथारलाहां सुइथिनोबो आंनि एसे मोजां मोजां बिबनांफोरा राहाब मोनहाब जानानै दंजोबो आइजें ओंखारला बायनानै दंजोबो अखन्दा अखन्दा जानानै दंजोबो बेफोरबायदिखौ मानो नायसनाब्रा बे सिख्लाफ्राबो मानो नायसना एसे मोजां मोजां आंनि बिबनां जानायफोरखौ मानो नायसना बे बोरायजों बोरै फिलिंस जायो बोरै मोजां मोननो हायो बे बोरायजों नोंसोरो रां आरो गारि मटर गाखोनो मोनबानो जायो ना कार गाखोनो मोनबानो जायो रांनि थफ्ला मोनबानो बिलाइ मोनबानो जायो नाथाय बिसोरजों हाबा जानो हागोन नोंसोरो बे बोराय राहाब मोनहाब बोराय खानाय दारि मोननायजों हाबा जानो हागोन बेसे गोबाव संसार जानो मोनगोन दानो 13 बोसोर 14 बोसोर 15 बोसोर 16 बोसोरनि सिख्ला देलेंफ्रानो बेबायदि बोराय आबौनि समान आफानि समान जों बोरै फिलिंस जायो नोंसोरालाय आयु आंथ' जेबो जाथारनाय नङालै ओइनोबो बोरै फिलिंस जायो आसुरितसो मोनो आं एसे मोजां मोजां दुनियायाव साफा सेंग्राफोर दं हेन्डसाम आयै आंथ' गस्ला बासिनाय बायदि ओरै बासिनानैसो लागौमोन बे समखौ मोनोमोनबा जोंनि बै समावथ' बेबायदि एसेबां साफा सेंग्राफोर गैयामोन दा ओरैबायदि हेन्डसाम उजिबाय दा बुंसे आयै बर' सेंग्राफ्रा बहा आन्दायनानै थायो नोंसोरलाय खानि जाजोब्बाय नामा नोंसोर खानि जाजोब्बाय नामा सिख्लाफोर बे बोरायजों लाइन लानो रथ चाहिए क्या औरत को बोरै फिलिंस जायो आसुरित मोनो आङो बोरै इन्टारेस्ट मोनो आयु बोरायजों मुगै सुगैनो थाखा फैसाखौनो बिराद लुबैनानै प्यारी समझ गई कार गाखोनो मोननाय बबेबा कार गाखोनानै बेरायलांनो मोननाय एसि गोनां काराव गाखोनानै बेरायलांनो मोननाय बहाबा हटेलाव थाहैनो मोननाय बेफोरखौनो ओरैबायदि मोजां मोनबाय नोंसोरो जोंनि बे बिबनां सेंग्रा साफा एकदम बेराय गोथार निस्थार दङ बे बिबनांफ्रा नोंसोरखौ हाबा लानानै बहाबा बेरायहैहोनो हानाय गोहो गैया नामा एसेबां माने गोहो खम सानदों नामा हा यही नहीं अभी और सुनिए एसेबां माने गोहो खम सानदों बे बिबनां सेंग्रा सिंगेल जानानै दङ अखन्दा जानानै बेफोरखौ गोसोथोनो हाया नामा बेफोरखौ नायसननो हाया नामा गजब बेइज्जती है मा बालनिलाय बोराय खानाय दारि मोनलायनाय बोरै फिलिंस जायो हालासो आं बे दानि सिख्ला देलेंफोरखौ आयु नोंसोर रांजोंसो हाबा जायो रां थाखाजोंसो हाबा जायो नोंसोरो मिथिबायना बबेसिनाव मा संसार जागोन नोंसोरो बिदिनो नोंसोरो दिनखौ बारग'होलांनो हागोन सानदों आरो सानसे नङाथ' सानसे बैफोरजों जोगार जागोन बिस्राबोथ' सानसे बोराय बैसो जाजोबखाबाय दा बोराय बैसो जाबाय जेबो इन्टारेस्ट गैला नोंसोरजों लाइन लाला
ओमफ्राय बै गोदान गोदान सेंग्रा फैनायफ्रा थाखा फैसा दंबाबो नोंसोरबायदि बुरै बैसोनि मानसिखौ नायफिनला अब्ला जोंफोरनि बिबोनां जानायफोरखौ सिंगेल बिबोनांफोरखौ फै ना बरायबा नै नोंसोरखौ लायनाया बुरै हाबनानै था थैनो लागाबा गोथै बारियाव हारसिं थांनानै थाहैनानै मुलि लोङै दुब्ला थै नोंसोरबायदि हिनजावखौ जोंनि एसेबां साफा बिबोनांफोरनो नैयावबो लाया दा बोरायजों लायनला नोंसोरो हागौमानि काराव गाखोनो मोनदों गांलाब फैसा साननो मोनदों ओरैबायदि खुसिना एथ' बोरायजों फिलिंस जायो नोंसोरबायदि एसे साफा देलें सिख्लाफ्रा आयौ कैसा लगा मेरा मजाक तो लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबायानो नङा होमब्ला बाजैया मा बुंदों तो जायफोरानोखि जोबजासिम भिडिअखौ नायाखै बिथांमोना बुजि मोननाय नङा आरो जायफोरानोखि जोबजासिम नायबाय बिथांमोना बुजि मोनगोन आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना प्लिज अननानै रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो बुजि मोनगोन आरोना बाजैया मादि बाथ्रा फोरमायलांखो तो आंनि भिडिअआ बेखिनियानोल'मोन आरोना लोगोफोर जास्ट नाय गुसुं लानानै फैबाय नोंथांमोननि सेरावहाय आरो नेक्स्ट बार आं जुदि मोजां आरो आपडेट मोनबावोबा नोंथांमोननि सेरावहाय लाबोबावनो नाजागोन आरोना स' थेंक इउ सो माच थेंक you for watching आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय